से नं रुनिखाथा गामिनि गासैबो रायजो राजा आइ आफा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं जोबोद गोजोननाय जासिहरदों। दिनै आसाम फुटबल एस'सियेसननि बिबानखौ आं मोननायनि उनाव बिथांमोनहा आंखौ गिबि खेबनि थाखाय बरायदों। बिथांमोनहानो गिबि खेब आरो आङो बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा गोजोननाय। दुलाराय आसामजों लोगोसे नोंथाङा बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ स्पर्टस बिथिङाव दावगाहोनायनि माबायदि खामानि मावलांनो सानो? दिनै बिथांमोना निस्सय नोंथांनिफ्राय माबा मोनसे आसा खालामदों, बिनि सायाव मा बुंगोन? दिनै बुंनो थाङोबा इउनाइटेड चिरां दुवारा दुवार एफसि जेनाखि क्लाब दङ, बे फुटबलाव जों आसामावनो 1 नाम्बार क्लाब होननानै जों बुंनो हायो। दा बिनि गेजेरैनो जिहेथु जोंनि केम्पआ रुनिखाथायावनो दङ, दा आङो रुनिखाथा ओनसोलनि बा बे चिरां दुवार ओनसोलनि गासैबो लाइमोन सेंग्राफोरखौ आङो खावलायनो सानदों, बिथांमोनहा जोंजों फैनानै कचिंआव थाफाफैनो हायो, केम्पआव थाफाफैनो हायो आरो प्रेक्टिसाव थाफाफैनो हायो। आरो फैबाय थानाय जेनाखि 28 थारिख मे जोंना काजोलगावआव ट्राइल केम्प जागोन, जेनाखि ट्राइल केम्पनिफ्राय जोङो मोजां मोजां फुटबलारफोरखौ क्लाबनि थाखाय बासिनानै लागोन। दा बावबो बिथांमोनहा फैनानै बाहागो लानो हायो। आरो जेनाखि मोनसे गेलेनायनि जेनाखि परिबेस फैनो थांगासिनो दङ, बेफोर क्लाबफोरखौ लानानै जोंनि क्लाबखौ नुनानै बा बे क्लाबखौ नुनानै जोंहा यां जेनाखि जेनेरेसन गोदान गोदान क्लाब बिथांमोनहाबो मोनसे प्रिपारेसन खालामबाय थानायखौ जोङो नुदों। दा खोब बेबायदिनो जोङो कम्पिटिटिभ मुड जेब्ला लाबोगोन, अब्ला गासैबो क्लाबफ्रानो स्ट्रं जाबोगोन। जेब्ला गासैबो क्लाबफ्रानो स्ट्रं जागोन, अब्ला जोंनि गेजेराव मोजां मोनसे मोजां मोजां जोङो प्लेयार ओंखारगोनखौ जोङो आसा खालामनो हायो। आरो मा थाबावनांगौ? गिबि गिबियाव नोंथांनि मिडियानि जानानै बयनिसिम साबायखर बावनाय जाबाय। खारन बे जोंनि 1 नं रुनिखाथा गामिया जोंनि गामिनिनो रुनिखाथा ओनसोलनिनो बिथां सांग्रां डक्टर सांग्रां ब्रह्मआ आरो जों माखासे आसाम फुटबल एस'सियेसननि जेनेरेल सेक्रेटारि जानायखौ जोंनि गामिया ओरैबायदि मोजां मोनदों। एरियानि जानानै माने जोंनि एरियायाव जोंनि रुनिखाथायावनो फैबाय। फुटबल गेलेनायाव जों बयबो मोजां मोनो, बयबो बुजियो। बे हिसाबै बिथां अल आसामनि सेक्रेटारि जानानै निस्सय बिथाङा जोंनि ओनसोलनि थाखाय जोबोद मोजां खामानि मावगोन आरो बे ओनसोलनि गथ' गथायफोरा, लाइमोन सेंग्रा बिथांमोनहा फुटबल गेलेनानै मोनसे राहा फैगोन, बेखौ जों सानदों। बेनि थाखायनो जों बिथांखौ माने दिनै बरायनाय हाबाफारि लानानै बे ओनसोलाव जोंहा बे हाबाफारिखौ मावदों। जाखांफुनाय लाइमोनफ्रा चिरां जिल्लानि सिङाव थानाय जों रुनिखाथानि 1 नं रुनिखाथा गामिया जोंनि बे गोदोसोनाय ओनसोलनिफ्राय जे देग्लायसिमाव 77 बोसोर जानाय जिहेथु आसाम फुटबल एस'सियेसननि गाहाय नेहाथारि हिसाबै सायख'जादों बा दोनजादों बा बिबान मोनदों, दा बेखौ लानानै जोङो बे ओनसोलनिफ्राय जे मोननो हादों, बेखौनो लानानै जोङो बिराद गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों बे सारनि दारै, बे डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि दारै जोंनि ओनसोलनिफ्राय बिथांनि उन उन होसोनानै जे जोंनि गामिनिफ्राय सासे मोजां फुटबल गेलेगिरि आरो बे फुटबल गेलेगिरिल' नङा, गासैबो जिहेथु बिथिङाव जेरै सोलोंथाइनिफ्राय लानानै आरो दस्रा दस्रा जिहेथु गेलेगिरि गेलेनाय दङ, बे गेलेनायफोरावबो जे जाफुंसार गेलेगिरि जाहैनो हायो, बेफोरखौ आसा फारिनानै बे डक्टर सांग्रां ब्रह्म सारनिफ्राय जे बोसोनथि गोनां माखासे बिबुंथि खोनासंहोनो आरो गोजोननाय मोननो आरो थुलुंगा लाहोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ खालामनाय जादों। आरो बे हाबाफारि जों बरायनायखौ बिथां डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा गोसो गुदुङै जे आजावफैदों, बेखौ लानानै जोङो आरो रासिन गोजोननाय मोनसिनदों। आरो बेखौनो जोङो दुलाराय आसाम नाङैनो चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाथा ओनसोल, अर्थात बे जोंनि 1 नं रुनिखाथा गामिनि आं सासे गामि आफादनि गाहाय नेहाथारि जानाय हिसाबै मिथिहरनाय जाबाय। गोजोन्थों।